हेल' सनाफोर नै आंहा दासो होदों आफा बिश्वकर्मानि फुजाखौ मोनानानैसो होदों फुङाव हास्लाबासै आङो मानोबा मोदोमफ्राबो एकदम देहाफोरखौ फुङाव मोजां मोनथ्राखैमोन थाबखौनो सिखारनो रोङाखै आरो आं ओंखायनो दासो होबाय नै सनाफोरा आंहा दासो माबायाव मोनायावसो होबाय आङो दहाय फुङाव माबायासैमोन नै दासो होबाय आं दिनै अजा गैया बेजा गैया हारसिंनो होबाय आङो मोनायावसो होबाय नै अखाफोराबो जि मोजां माबाखादों जोंखादों ओरैहाय खामानिया फुङाव आंबो फुंद्रायाव बारा थाब सिखारहोआखै दिनै मानोबा मा जायाथाय ओमफ्राय दासो न'आव मोनानानै होबाय आं सनाफोर खुलुमहरदो नै आफा बिश्वकर्माखौ साहा लोंसै नै सनाफोर फुजा होखांबाय नालाय न'आवनो होबाय आं जेरावबो हैयासै अजाबो लेंबोआसै आंनो होबाय प्रथम फार्स्ट टाइम आं न'आव बिश्वकर्मा फुजा होदों आरो दहाय आफा बिश्वकर्मा फार्स्ट टाइम ओरैहाय जोंना माबाबो दं नालाय ओरै बाथौ बोराइ आफानोबो होनांगौ सिगां ओमफ्राय ओरै जोंना बारियावबो माबायावबो दङ बिमा बिसहरि दं इसिङावबो दं बिमा लक्ष्मी जेरावबो साथि सावनांगौ नालाय ओमफ्राय नै एसे माबाबाय आरो मोनाबाय टाइमफ्रा हेल' नै सनाफोर अखाया नै न' सिङाव हाबजोब्बाय नै खामसालियाव माबायदि हानानै कारेन्टआथ' फैखानाय नंला बे हरसे नै माबाजोब दैजोब नै खामसालि बे सनाफोरनि बेसेबा गोजौ अखा सारसनजोबनाय नै नायलाय ओरैबायदिखा नै हाबा गासिबो अखाजोब नै नायलाय आरो हाबावगोनसो नै मोफ्लामलाबायगासिनो दं नै मोफ्लामगासिनो नै सेस दैजों हाबजोब्बाय जेरैबो नै जग' जाब्बा नै सेस ओंखाम संग्रा आरि ओरै उन्दुग्रा हाबजोब्बाय नै नोगोर फैबावगौ अखा बार मा नै सिलिं फेनखौ लांनो रोङाखैलै नै आयु नोगोर मोफ्लामबावबाय आयु नोगोर फैबावसिगोन दे नों थिखोदो दे सोरबाखि बिदि माबायोहाय हायो आयु गैला नोगोर फैबावगौ नै आयु गैलाहाय मामि आं जेबो मावला साथाया गोलैबाय थिखोदो बिराद अखा फैबावगौ आरोबाव गैला न' सिङाव जब्ब' नै जब्ब' जाजोब्बाय जब्ब' गांजेमा जब्ब' जाजोब्बाय दे सनाफोरनि जब्ब' सेस दै जोबखासै आरो नोगोर फैबावगौ दिनै मा जादों बुजिनो हायासै आङो दिनै मा